खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि गुवाहाटीनि कड'क'जाय स्टेडियामाव जानो थांगासिनो बागुरुम्बा दोहौ 44 नं गरेस्वर बियाबनिफ्राय फैगौ 17 जानुवारियाव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव बाहागो लानो थियारि बर' हारिनि समायना रमायना बागुरुम्बा मोसानायखौ आसामजों लोगोसे भारत हादरावनो सिनायथि होनो थांगासिनो दं। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि कड'क'जाय स्टेडियामाव 10,000निबो बारा लाइमोन मोसाखावरि बिथांमोना फैगौ 17 जानुवारि खालि मोसानो थियारि जानाय बायदिनो 44 नं गरेस्वर बियाबनिफ्रायबो बागुरुम्बा मोसानो थाखाय थांनाय 8 जानुवारि खालारनिफ्राय दिनै 10 जानुवारि एबा दिनैसिम मोसानायनि तालिम होनाया जानानै थाङो। बे मोसानाय तालिम होनायाव दिनै सा 272निबो बारा मोसाखावरि बिथांमोना बाहागो लादों आरो फैगौ 17 जानुवारियाव गुवाहाटीनि कड'क'जाय स्टेडियामाव जानो गोनां बागुरुम्बा दोहौआव मोसाखावरिफोरजों लोगोसे सा 40निबो बारा दामगिरि आरो सा 13 फोरोंगुरु बिथांमोना बे बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव बाहागो लानो थियारि।